हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो सिजौसा निउस एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोना नुगासिनो दङ भिडिअ सासे फंबायनि खाम दामनाय। आं दिनै बे फंबायनि खाम दामनाय भिडिअखौनो लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। भिडिअ नुबाय थानाय फंबायनि खाम दामनाय फंबायनि थंखौ फैयो जों गावनिफ्रायनो मिथिनानै लानोसै लोगोफोर। खुलुमबाय। नोंनि मुङा मा? प्रमद बसुमतारी। नोंनि बैसोआ बेसेबां? 7 बोसोर। नों मा जिल्लानि? चिरां जिल्लानि। नोंनि गामिया? लाथिपारा। थेंक इउ। फंबायनि थंखौथ' जोङो मिन्थिनो हाबाय नङा होमबा लोगोफोर। फैदो बिदिब्ला फंबायनि खाम दामनायखौ जोङो फारि फारि खोनासंलांदिनि आरो नायलांदिनि।
खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बेसिम बसुमतारी गामि लाथिपारा जिल्ला चिरां बिटिएडि आसाम जों बे लकडाउन समाव कभिड-19 नि गेजेराव मानि न'आव थाबाय थानानै एसे बरिं मोनबाय ओमफ्राय जों हारिमुआव ओंखारनो मोजां मोनो मोसानो मुसुरो जोङो गामियाव बिदिनो बेलेग जायगायावबो फांसन एरियायाव थाङो जों मोसायो रंजानाय लायो आरो बर' हारिमुखौ जों सिबिनो मोजां मोनो ओमफ्राय बे लकडाउन समाव माथो बिदिनो गोदाव सोराव होननानै बे फंबाय उन्दै सासे दं 12 बोसोर गामिनि जों गामिनिनो प्रमद चन्द्र बसुमतारी होनो बिनि नामखौ बिथांखौ जों मानि बिथाङा जोबोद मानि हारिमुआव गोसो गुदुं आरो खाम दामनो सिफुं सुनो बिदिनो जों एसे बिथांनो सोलोंथाइ होनानै गथ'खौ फोरोंबाय दा गथ'आथ' रोंबाय जोंबो गोजोननाय मोनबाय आरो दा जों बिदिनो हेफाजाब होबाय एसेनोसै गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा अबिनाश बसुमतारी जिल्ला चिरां पिएसआ जोंना बिजनि गामि लाथिपारा बेसिकेलि आं आगोलावनो सिफुंखौ सुबाय थाखायो ओरैनोथ' आं क्लासिकेलखौ एसे एनैल' रोङो बारा एथ'बां रोङा ओमफ्राय ट्रेडिसनेलजों बांसिन आंहा हेल्प दं आरो ट्रेडिसनेलखौ बांसिन मोजां मोनो बे हिसाबै माने आं बे फंबाया जोंहानि न' खाथिनिनो प्रमद चन्द्र बसुमतारीया बैसोआ 7 बोसोरसो जागोन दा जेब्ला गोसो दं हिसाबै माने जोंनाव फैबाय थायो थांलाय फैलाय ओमफ्राय बे लाइब्रेरिनि खामखौबो जोंनाव दोनफैयो नालाय दुं दांदां बुफैबाय थायो ओमफ्राय गोसो गोनांखाय माने आंबो सानदों आरो एसे फोरोंनानै होयोबा आंबो एसे एनै रोङो नालाय बेखौनो फोरोंना होयोब्ला गाहाम जायो नामा होननानै फोरोंदों ओमफ्राय दा जा एसे एनै रोङो गाव बेखौ दामो आरो दामनो लुगैबाय थानायखाय ओमफ्राय जों बिदिनो मोनसे सर्ट भिडिअ बानायनानै ओरैनो माबायो नामा मालाबा उनावहाय माने खाथि खालाफ्राव इउनिटफ्राव प्रग्राम जायोबा मालाबा दिन्थिहैनो बा सोरबाफोर हांख्रायहरोबा माने गोसो गुदुं हिसाबै सोरबा जोंनिफ्राय रोंसिन सारमोना सोरबा हांख्रायहरोबा माने जों थिनहरनो हिसाबै माने बे भिडिअखौ बानायदों आरो ओरैनो जोंनि डेभेलपनि थाखाय बानायाखै जास्ट माने जों बे गोसो थुलुंगाखांनायनि थाखायसो बानायदों आरो दा लकडाउनबो ओरैनो बोथोरा जेरावबो थांनो मोना बे हिसाबै जों माने बेखिनि भिडिअखौ ओरैनो बे फंबाय प्रमद चन्द्र बसुमतारीखौ गोसो दुंगानायनि थाखायसो बानायदों आरो माने गोरोन्थियाथ' जोंनियावबो जालांखासिगोन माने खामावथ' आं एथ'बां एक्सपार्ट नङा सिफुंखौ एसे ट्रेडिसनेल भाबै एसे आगोलाव इउनिटआव सोलोंबोदोंमोन दा बे हिसाबै आंहा एथ'बां माने एक्सपिरियेन्स गैया आरो खामाव बिदिनो जाखिनि फोरोंदों बेफोरावबो सोरबा गोरोंफ्राथ' मिस्टेकखौ नुखागोन आखाइ दिन्थिनानै बे हिसाबै माने गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनानै आंबो आंनि सिफुङाव एथ'बां माने मास्टार लेभेलनि नङा ओरैनो स्टुडेन्टसो ओरैनो सारमोनजों जाबा दाजा साइडआव सुफाहैग्रा बे हिसाबै माने जाखिनि रोङो बेखौसो फोरोंदों आरो आं रोंथारो होननानै गावखौ माने फोरोंनांगौ सोरखौबा दं होननानै सानाखैमोन ओरैनो बे फंबाया गोसो दुंग्लाबनानै माने गाव दुं दांदां बुफैलाबाय थानाय सानफ्रोमबो सिफुं सुफैबाय थानायखौ नुनानैसो आं फोरोंदों आरो बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि इयुनाव गोदान भिडिअ लाबोनायनि थुलुंगा थेंक इउ